কাক দিব আহিছিলা মাল কাক দিব আহিছিলা হৈ কৰা সঁচা কথা কৈ দিয়া হৈ কৰা So hello guys नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर माने नोंथांमोनाथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना मानो होनोब्ला दिनैनि भिडिअआ मा भिडिअ जागोन माने दिनैनि भिडिअआ माने जोंनि बर' हारिनि नङा आरोना माने गुबुन जाथिनि आरोना माने बेफोरबायदि भाइराल भिडिअआथ' माने जोंनि बर'आल' जाया आरोना माने गुबुन जाथियाबो जायो ओंखायनो बेखायनो माने जोंनि बर'निखौल' बेसे लाबोबाय थानो साननानै बेलेग हारिनिखौबो लानानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे इन्ट्र नायनानैथ' एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर माने बे सिख्ला सानैया मानो माने पुलिस दंफैयो आरोना माने मानो पुलिस दंफैयो बेखौथ' एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर ओमफ्राय लास्टाव बुंगासिनो दङ आरोना ফলো কৰি আছো তোমালোকক আমি তই এই তোমাৰ মুখখন দেখুৱা ভণ্টি মুখখন দেখুৱা কেলে লুকুৱাই আছা ইয়াত আহি ৰজাবাৰী গাঁৱৰ পুলুমা তোমালে ধ্বংস কৰিব আহিছে একো নাই একো নাই নতুন প্ৰজন্ম ধ্বংস কৰিছা তহঁতি এটা আৰু বদনাম হ'ব আমাৰ গাঁও পুলুমা বদনাম কৰিবি সদায় পুলুমা বনাব দিলোঁ ৰজাবাৰী পুলুমা বদনাম কৰিবি তহঁতি হেৰি ভালকে চালা কাক দিব আহিছিলা মাল কাক দিব আহিছিলা হৈ কৰা সঁচা কথা কৈ দিয়া হৈ কৰা খাবলৈ ইমান খাওঁ সঁচা কথা কৈ দিয়া নহ'লে কাক দিব নাম কৈ দিয়া বছ কোন ল'ৰা ল'ৰা নাম ক ল'ৰা নাম কৈ দিয়া কোন অভিজিত কি লিখে নম্বৰ দিয়া ছাৰ লৈ লওক নম্বৰ লৈ লওক লগালে ওলাব নম্বৰ দিয়া ছাৰ চব গেম প্লেন তোমালোকে সেইফালৰ পৰা আহিছিলা ইয়াত দিবলৈ ৰখি আছিলা তিনিচুকীয়াত ধৰিছিলো আমি খাইছে না বহি থাক ঠাণ্ডা মগজে বহি থাক হাল্লা কৰিলে কাম নিদিয়ে এইবাৰ হাল্লা কৰিলে নহ'ব কণাকণি কৰিলে নহ'ব दाथ' माने भिडिअखौ जाय माने फुल नायबाय बेथ' मिथिखाबाय जानो हागौ आरोना माने बिसोर सिख्ला सानैया मा लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय मा बुस्थु दङ ड्राग्स दं ना गान्जा दंमोन बेखौथ' नोंथांमोना भिडिअ नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानांगौ आरोना माने ओमफ्राय बिसोरथ' माने गावसोरबो जायो होननानै बुंदों आरोना माने ओमफ्राय सोरबा सेंग्रा लोगोफोरबो दङ होनदों आरोना ओमफ्राय बेयाव भिडिअआवथ' खोनाखादों सोर फुल नायदों बिसोरथ' गासिबो मिथिजोबखाबाय जानांगौ आरोना माने बिसोर सिख्ला सानैया मा खामानि मावदोंमोन नुखाबाय आरोना माने बिसोरो माने ड्राग्स नङाबा गान्जा लानानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो बिसोरो बेयाव हमजादों आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानैथ' नुखाबाय बिनिफ्राय लोगोफोर सोरबाफोर जुदि गोदानै आंनि चेनेलाव फैदोंबा माने लाइक कमेन्ट शेयार बिनिफ्रायथ' जेबो गैला गाइस मानो होनोब्ला बिनिफ्राय गाइस दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय